खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनै 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि भट साननाय एबा इलेक्शन रिजाल्ट सान। हादरनाङैनो दिनै भट साननाया सोलिगासिनो। माखासे समनि उनावनो नुनो मोनगोन एबा मिथिनो मोनसिगोन सोर देरहायो। एनडिए ना इन्डियाया। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया फिन खेब एबा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जागोन ना कंग्रेसनिफ्राय राहुल गान्धीया गिबि खेब एबा भारतनि गोदान गाहाय मन्थ्रि जागोन बेखौ माखासे समनि उनावनो मिथिनो मोनसिगोन। आसामाव 13 नं डिब्रुगड़ लकसभा बियाबनिफ्राय बिजेपि दोलोनि बिजाथि आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला देरहाबाय। बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला गासै 18,163 भट मोननो हादों। ओरैहाय जरहाट लकसभा बियाबनिफ्राय कंग्रेस दोलोनि बिजाथि गौरब गगैया देरहाबाय। कंग्रेस दोलोनि बिजाथि गौरब गगैया गासै 5,76,095 भट मोननो हादों। ओरैहाय क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिए एबा UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गोबां भटआव आवगायगासिनो दं। आं बे खौरांखौ फोसावनायसिमाव। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निखिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निखिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो। गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि न'खराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा, माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गेदेर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।